तामुंजाव खनोराव अब उल्टा पुल्टा तमो तामनो टपुलटाबो अब बुरिनो हामजा गैदा फाय गांबन ताके तो जेरम फेतो हें गनो खब सयते सालानो हामजा गुन थायो कपाल अब बुरिनो ना हामजा एता इ मस्त जोक मारा रे या ताम ताके नु हाय उल्टा पुल्टा कक्सिं दो हमानो अब आं बिसास खायमिया अब बुरिनो ना हामजागोन होनो 50 जन नायफोर मिलिया हनो ताको हेम नों ता मासे केना नांखाबो जुदि ना बुरिनो सिं नायो उल्टा पुल्टा होन के रि हनाय नोंखौ नों बेजाल दं नायदि सोंनि नायदि नों दिनां बाय बाथि बोलो कबि दा हामजा खाय 양분은 그분이 함덕해요. सयके साला ता किरदे 양분은 그분이 함덕해요. ताम जाखाबा नों हामजा नों नाय हिता मासे गन कक्सिं लेखो आबो सालमान खान हें दङ हा ता हामजा का सामला खाने सिं हामजा मन हाजा आनका हामजा माया बिल्कुल चुप अब बुरिनो नगर हदि बोलो नगर है का नगर दं या देखा आपने लापरवाही का नतीजा है ताम नगर हनाने सासिं गथि दंमन से ला हामो हन जांकु हेबले आंका बाय तुमं पुरां तोसिन जे कपाला मान तुमन मान सिं फेचिब्लां बनाव गन नों बोलो ना खाका आंनि मने कागिरनाय औरत का चक्कर बाबू भैया औरत का चक्कर